हेलो लोगोफोर आंनि गोसो गोरबोजों नोंसोरखौ खुलुमहरनायजों लोगोसे आङो काजलगाव चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेहाय मेला जागासिनो दं लोक्षि मेला नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थादो आं नोंसोरनो खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर आयाव बिराद मानसि आरो ओरैनिफ्राय फैगासिनो दं ओरैनिफ्राय आरो ओरैबो दङ आरो गोजौआवबो दङ नुबायना लोगोफोर वाव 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 दानिया जोङो मन्दिर सिङाव हाबलांसै लोगोफोर मन्दिरा नै 65 बोसोर जाबाय होनना लिरनाय दङ आरो नै बेवहाय नैबेजोंनो लामाया हाबबाय जोङो गोबां मानसि फैदों दै लोगोफोर जाय जाय बिथांमोनहा साखा खबनै एबा साखा खबनैनि मेलानि सिङाव बेवहाय जयग' सावगासिनो दं बिमा लोक्षिया बेनो गोबां मानसि जादों लोगोफोर जाय जेरै गोसो एरै सेल्फिबो खेबदों भिडिअबो बानायदों गोसो बायदि जाय फुजिग्राया फुजिदों लोगोफोर जों दा दाउ खेला गेलेनायाव थांसै नायदो नोंसोरो खोन्थालांबाय थागोन आं नोंसिनो हाजासेखौ मा गेलेनो नै 5 बोसोर बै सरकार थानायाव गैयामोन एबार नैबे गोदान सरकारबो फैबाय दाउ खेला बायदिसिना खेला होनायफ्रा गासिबो अपेनलि खेला होनो मोनजोबबाय बयबो जानो हागौ जाय जाय मानसिया दाउ खेला दख'ना खेला दावदै खेला होनायजों संसार खुंनानै जादोंमोन बेबायदि मानसिया दिनैसिम थांखांफिनबाय होननानै बयबो मिथिनाय जानो हागौ नायदो नै ओरैबाय ना खेलाबो दङ ना खेला नुबायना नै मा लानो बेसेबांबा गिदिर गिदिर गेले आरो लानानै थां जेरैबो पुरा हांसो खेला दाउ खेला एभेलेबेल फैसा हो आरो गेले लां ओरै दावदै खेला गेले आरो लानानै थां जेरैबो मानसि वाव बरिया 5 बोसोरनि उनाव दिनैसो गेलेनो मोनो नालाय नायदो गोबां मानसि वाव जेरैबो मानसि वाव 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 बाजाराव बायबा मासेयाव 300 जोंनि दखाना मात्र 20 थाखाल' रायजोफोर बे दाउखौ मोनबाथाय दाउआ 10 थाखाल' होनदों आलु गोरलैजों जानो 10 थाखाल' रायजोफोर 10 थाखा 10 थाखानि मोनबाय नै 10 थाखाल' আপনি 5 বছর পিছত খেলা দি দেখাইছে ভাল লাগিছে লাগা নাই দে বড়িয়া लोगोफोर आंबो दाउला खासि गेलेनोसै नैबे 100 এটা 100 টাকা না আর এটা 150 এটা 20 টাকা 150 টাকাও गेलेनायसै 5 बोसोर जाबायमोन ना गेलेमोनैया बेखायनो नाय लोगोफोर आंबो होनोसै 5 बोसोरजों गेलेमोनै गोदासिगोन लागायनांगौ ना ओइ बेयाव होनोसै ओइ 16 नाम्बार 150 औ आजा 16 नाम्बार रुको ओइ लोगोफोर आंबो मोनबाय काजलगावआव 150 थाखानि मोनदों नुबायना दे लोगोफोर लागाव खेलाव जानाय लोंनायावबो मानसि जादों नै राजदीप सेक्टर और 9 नंबर আছে शीला सरकार बियो मेलाया सानब्रै जाबाय होनदों आरो दंबावो होनदों फैनो हागोन लोगोफोर नोंसोरबो তাৰপিছত সিনিয়ৰ কিডছ সোলো ডান্স কম্পিটিশনত আছে প্ৰথম আছে Wow.
चिरां डिस्ट्रिक्टनि काजलगाव लोक्षि फुजा मेला जानाय भिडिअखौ नोंसोरनो खोन्थानाया एसेखिनियावनोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंसोर लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि ध्रुबजित ब्लग चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना लादो।